नैबे 4 बोसोराव रायजोफ्रा माबायदि बिसास खालायाखै इउपिपिएल नि सायाव बा बिजेपि नि सायाव बेखौ जोङो नोजोर बोनानै जों हमदांनो हादों जे फैगौ बिटिसि इलेक्सनाव जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जाया आरो बिपिएफ राजखान्थि हान्जाया सरकार दागोना 100% खाथां निश्चय 100% आरो खुनु इलेक्सनाव हालदल प्राइमारि हिसाबै जोंहा जेननायनि रेकर्ड गैया हालादल हिसाबै जोङो ओरैबायदि गोरा हालादल प्राइमारि हिसाबै खुनु रायजोफ्रा जोंनि सायाव अबिसास गैया आरो इउपिपिएल नि माखासे मानसिफ्रा जोंनाव जयेन जाफिननो थाखाय खोथा होगासिनो दङ जोङो फैबाय थानाय समाव जोङो टाइम टेबल थिक खालायनानै दिन बारायखौ थिक खालायनानै जोङो जयनिं सेरेमनिखौ जों बानायगोन जोंनि हालदल प्राइमारि कमिटिखौ जोङो थांनाय 31 आगस्तआव जोङो रिसाफलिं खालायदों आरो बेखौनो लोब्बा लाखिनानै फैगौ समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ मोजाङै सालायलांनो थाखाय आरो रायजो राजाखौ जोङो गोरोबनानै रायजो राजाजों गोरोबनानै खामानि मावनायनि थाखाय जोङो दिनै समायखिरा जों लाहोदों बे समायखिरायाव जोंहा पेरेन्ट बडिखौबो जोङो रिसाफलिं खालायनानै 100 जनिया जों कमिटि जों दिनै बानायनानै लानो हाबाय बेजों लोगोसे वुमेन बिपिएफ इउथ बिपिएफ आरो बिएसइउ 100 जन जोङो कमिटिखौ बानायनानै जोङो दिनै समायखिरा लाबाय आरो बेनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि बृहत्तर बे हालादल प्राइमारिखौ जोङो फारफ्रोमबो पार्टिनि बिथिंनिफ्राय शिक्षा दीक्षाखौ लानानै स्पर्ट्सखौ लानानै एजुकेसनखौ लानानै आरो समाज बेबस्थाखौ लानानै जोङो रायजोजों गोरोबनानै मावलांनांगौनि सार्थआव जोङो दिनै प्राइमारि कमिटिखौ जोङो समायखिरा लाबाय आरो बिथांमोनहाबो फैगौ समाव दिनै जाय बिथांमोनहा समायखिरा लादों बिथांमोनहा गेबें गोसोजोंनो दिनै समायखिराखौ लादों नाजावनानै लादों आरो रायजोजों गोरोबनानै खामानि मावनो थाखाय प्रतिश्रुति आरो खोथा होबाय जेसेबां हायो बृहत्तर बे बिटिसि एरियानि आरो हालादल प्राइमारिनि आरो सालाकाथि ओनसोल हिसाबै जोङो बिपिएफखौ मजबुत मोनसे पार्टी हिसाबै जोङो मावलांनो जोङो ओंखारबाय आरो फैबाय थानाय समाव रायजोफ्राबो जोंनि बिपिएफनि फारसे गोबां फोथायनाय दं बिसास दं जों रायजोनि सिगाङाव मालाबाबो मिसा खोथा बुङाखै रायजोखौ जोङो मिसा खोथा बुंनानै जोङो फोलानानै जोङो मिसलिड खालायाखै जोङो गोदो जों जेरै मावबोदों नैबे 4 बोसोराव रायजोफ्रा माबायदि बिसास खालायाखै इउपिपिएल नि सायाव बा बिजेपि नि सायाव बेखौ जोङो नोजोर बोनानै जों हमदांनो हादों जे फैगौ बिटिसि इलेक्सनाव जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जाया आरो बिपिएफ राजखान्थि हान्जाया सरकार दागोना 100% खाथां आरो बेखौ रायजो राजाफ्रा जों गामि गामि गिदिंब्ला जोंखौ माने इलेक्सना माला फैयो माला जागोन नै बे खोथाखौसो रायजो राजाफ्रा जोंनाव सोंगासिनो दं बेखिनिखौनो लानानै जोङो दिनैनिफ्रायनो जों आरो रायजो गामि गामि हाबनानै रायजोनि अभाब अभियोग बे 4 बोसोराव बेसेबां उन्नति सरकार हिसाबै रायजोनो मा होनो हाखो जोङो बेखौ जोङो गिदिंगोन गामि दरफ्रामबो जों हाबगोन सनमान जासिगोन गिदिरखौ जोङो गिदिरनि सनमान जासिगोन उन्दैखौ जोङो उन्दैनि सनमान जासिगोन महिलाखौ जोङो महिलानि सनमान जासिगोन बेखिनिखौनो जोङो मावलांनो थाखाय दिनै प्रतिश्रुति आरो जों समायखिरा लाबाय गोजोन्थों नोंथांमोननि नैबे ओनसोलावहाय सिगाङाव बिपिएफआ जेरैबायदि गोख्रोङै दंमोन दासिमबो बेबायदि दङ एकदम निश्चय 100% आरो खुनु इलेक्सनाव हालदल प्राइमारि हिसाबै जोंहा जेननायनि रेकर्ड गैया हालादल हिसाबै जोङो ओरैबायदि गोरा हालादल प्राइमारि हिसाबै खुनु रायजोफ्रा जोंनि सायाव अबिसास गैया जोंनि सायाव ओरैबायदि बिसास दं आरो जोंनि सायाव बिसास थानायनि थाखायनो जोङो गामि गामि हाबोब्ला जों रायजो राजाजों रायलायब्ला इलेक्सना माब्ला जागोन माबार जाथारनांसिगौ जोङो बिपिएफखौनो जोङो आरो हालादल हिसाबै जोङो आगोलाव जेरैबायदि भट होदों बेनि बांसिन भट होगोन आरो इउपिपिएल नि माखासे मानसिफ्रा जोंनाव जयेन जाफिननो थाखाय
खोथा होगासिनो दङ जोङो फैबाय थानाय समाव जोङो टाइम टेबोल थिग खालायनानै दिन बारायखौ थिग खालायनानै जोङो जयनिं सेरेमनिखौ जों बानायगोन